बैसागुनि फुजा होनो नागिरदों आं लोगोफोर दायो आं गथायनो रोङाहाय आइया मादि गथायो मालाय जि मोजां गथायो आंहा रोंथारा आलारि बाथि फोजोंनो खुन्दुं आवा गथायगासिनो आरो दायो नै आइया जागोरदो जागोरदो फैलावखोना नै दायो न'आव होखांबाय आरो दायो थांसै जोंहा आइजों आंजोंनो बैसागुनि 1 तारिखाव होनाय जायासै दिनैसो होबाय आरो जोंहा लाजोब्बाय फैदो फै थांसै खुलुमबाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना लाग्रोनाय जालायबाय ओमफ्राय दिनै जोङो नै मन्दिराव थांनो नागिरदों थुगि लांनो नागिरदों आरो ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो अननानै बिदिब्ला थांगासिनो नै थांबाय थानोसै जोंहा ओइनो बिबोनांफोरा जोंहा जि सिगां सिगां थाङो आरो नै आइजों थाबायस्लाबनो हाला नै मासे थाबायो नै लोगोफोर मोनफैबाय जोङो नै दैया जि मोजां बोहैखादों दे आफाखौ खुलुमसै आंहा बैसागुनि नै लोगोफोर बाथौआवबो होफैबाय जोंहा नै मन्दिरा जाजोबाखै आरो लुगासिनोसो बेयावनो राजानि नामाव जोंहा सिमेन्ट 10 बस्ता हरदों आरो जाहाथे जों राजाखौ मोजां मानसि खालामनो हायो बेनिखायनो इसोरनाव माबा मोनसे आर'ज गाबनानै बेनिखायनो हरनाय जाबाय आरो रायजोफोरनि मोजांनि थाखाय थांथ'नोसै जोंहा फोथाबो लाबाय नै ओमफ्राय आफामोनखौ खुलुमजोब्बाय आरो आफा देउरिमोनखौ थांनानै दायो न'आव एसे बावथाय बावबावनांगौ बाथौआवल' बावबोदों आरो आं दायो ओमफ्रायो हास्लाबबोआसै न'आव बावनो ओमफ्राय ओंखायनो माइनाव दङ बाख्रियाव दङ ओमफ्राय आङो मन्दिराव हैग्रोबाय आरो दिनै बांद्राय मानसि गैया मानो होनबा मैया होजोबबाय मालाय थुगिखौ दिनै जोंहासो लांबाय आरोना ओमफ्राय मोजाङानो जादों मानसि खम थाबनो होना फैनो हाबाय आरो थांसै लोगोफोर दायो होखांबाय जोंहा नै आइयाबो आंबो थांसै आरो दा माइनाव बरायगोन आरो ना माइनाव बरायनायखौल' लासिगोन आङो दा दिनैथ' आर'ज गाबला मैया फैनो मोनासै आङो थुगि लायथ'यैखाय फैनाय जाथ'वाखै आरो मानो होनबा मैया फैनाय लोगो लोगो जों मोना फैबायना ओंखायनो थुगि लायनो मोनासै ओमफ्राय मैया लायब्रबनानै दिनै होबाय आरो जोङो आबौ दालाय नुबोसा नै मन्दिर गोदान लुखांदोंसो नायै बनायहांदोंसो 3 बोसोरसो लागोन आरो फाक्का न'खौ गोबाव लुखानांगौ नै लोगोफोर दैया जि मोजां बोहैखायो स्राय स्राय स्रायनो मन्दिरनि लामायाव आरो नै जोंनि मन्दिरा बेनो सेमोननि साफायनायानो नै रानि दं इयाव नै रानिनि फटक दं थांबाय थानोसै लोगोफोर बिदिबा जोङो नै आइजों आंजों
न'आव थांगोन ना लानोसै दा लोगो मोनसिगोन ओमफ्राय आरो आयं फिसाया मबाइलखौ नायबाय थादोंमोन फुजा भिडिअखौ लाथ'वासै आरो आङो ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै ना राजा ना बा हाय हाय र' थाथ'दे आबाद र' दसेल' दे नायफिननो हागोन जोंहा बिबान मोनदों आसोला ओंखायनो थांबाय नै दासो ओंखाम जानो नागिरदों हा फुजा होखांनानै जानोसै आरो ना फालि गोदान गोदान मोनबाय बिसाना थांबाय थांथोंसै नै आब'मोनहा बैसागुनि आइमोनखौ मान होफैदों आरो जोंहानि बिजावजालि आरो ना न'निनो जायो बिसोरबो खाथिनिनो आरो न'खरनि गोजा जोंहा हे आब' नाङा जोंहाबा जेबो होनो हाथ'वाखै थांनायानो जायाखै आं दखानावनो होदो जै होनदो बैसागुनि खुलुमबाय नै थांबाय आरो आब'मोना दायो नै राजाजों मन्दिराव थांनो ओंखारबाय जोंहा नै रानियाबो देलायबाय जोंहा मन्दिराव थांनो नै बिबैखौ खुलुमनो नागिरदों राजा नोङाबो खुलुमफैदो नै सेन्देलाखौ आबैनाव मोजां बोर लादै साख्रि लानो हानायनि मोजां लेखा फरायनो हानायनि दै नै दायो ओरैनो खुलुमग्रोनोसै आखाइ गोजा ओमफ्राय दा मोनाबिलियाव मानखौ होनोसै आरो दख'ना लाबोदों आइमोननो दख'ना गांसे आइ सानैनोबो ओमफ्राय आब' गेदेरफोरमोननोबो मान होगोन आरो गासैनोबो न'खरनि होजोबगोन दायो आफामोन फैगोन आरो आफा उन्दै सबनिफ्राय उन्दै आरो बे आफाया ओमफ्राय दायो ओंखाम संनो नागिरदों आफामोननो आइबो फैगोन जोंहाथ' आफा गैला नालाय आफा संगासिनो आरोबाव जोंहा ना आरो अमा बेदर ओमफ्राय अमा संखो ग्रह दालि खख्लिं दालि आरो ना खख्लिं दालि संगासिनो रुना लाग्रोदों नामा है जेबो नङा रुना लाग्रोदों ए माथो मोजांसो नुदों ओइ गाहा फावसायगासिनो नालाय मा दालि होनदोंमोन नोंना ग्रह दालि होनना बिहैदों सालाया हारसानाव लहर दालिखौ दाखालि बाजारावहाय फार्स्ट थांखालि खख्लिं दालि होननायखाय खख्लिं दालिखौ मोनासै ओमफ्राय दा ग्रह दालि होननायखाय मैया मोनदोंमोन दा एसे बुजिसाबबायदां हारसाया ओमफ्राय गावहा फावसायगासिनो ओइ माबाबाय गोदौफुबाय बेनियावनो बिफ्लांबाय खोमा ए सामब्राम जिरगासिनो फुजि मोननानै माथो रहर दालिखौ फुजिसै सोरनाबा सोंफिनबायदांहाय बर'फ्रा माबाखौ मा होनो होननानै आंबो दैसो गांबायहाय दैसो लोंहैसां सासेदोंमोन आरो खोलाहानि बेबो जेबो होथ'वाखै नैयाव बायहेरायाव संहैनोसै र' अमाखौ बायहेरायाव संसै एवहैनोसै ओइ माबा जफ्ले होदोंमोन आरो गुमैखौ आब'आ सल'बाथा खिथानो नागिरदों जोंहा खख्लिं दालि लाबोदे जफ्ले होनदों आरो जागोन देना थांबाय आरो खख्लिंखौ जफ्ले होनना बुङो ओमफ्राय नङाब्रा बे बुरिनि नामासो जफ्ले बाजारनिफ्राय बायनानै संबाय नों लाबोबाय खख्लिं दालियानो गैयालै गैया जि बिबाय दखं आंलाय माथो नागिरनानै मोनासै होआ दखं गैयासो होनो मा होनना बिनाय होनदों आरो आब'आ होनबाला न खख्लिं दालि होननानै बिदों न जफ्ले सोर दोननायमोन नाय नामखौ आब' गुमैखौ जफ्ले होनोमोन ओरैनो होनोमोन जौ लोंबाला जफ्ले जफ्ले जबाय थायोमोन ना ओंखायनो होनोमोन आरो जफ्ले होनोमोन आरो बेयावनो दे नोङो बेयावनो दे दथाम खिथानानै हा सिलायना लाबाय आब' गावबो जफ्लेखौ ना गुमैनि नामा बेलेगमोन ओरैनो होनोमोन आरो ओरैनो गाज्रिमोन नालाय होनबा निजेनि फिसाखौ मोनसे नाम दोना होनबा आंबा खामसाव होनो ओरैनो गाज्रिबा मालाबा गोजां बोथोराव मालाबा दुगैनो बायो नालाय बियो ओंखायनो खामसाव थायो नालाय दुगैनो बासोयो बिसोरो आफायाबो दुगैनो बासोयोमोन जानाया सप्तासेयाव खनसेसो दुगै नागिरो जिखा दै गुदुं फन हरलायलायनानै
खामानिनिफ्राय दै गुदुं फुदुंना दोन आं दुगैनो होनहर खालायलायो मोजां बोथोरबा दोनजायो देलाय बेनिखायनो स्रां स्रां जाया नोंनो ओइ बिबो बिनो गेब्ले थानो नागिरो एथ' मोजां दुगैया फुङावनो दुगैनांगौ रुना दा थिखांनो हागोन गुवाहाटीबो थाबा गुवाहाटी ऊपर दिखा सालिवते दुने ने कम है मार कम ने बोलते साले लंग है क्या आयो आंतलो आरो फाटलो दे खमदो बुरिफोरखौ थिखांबाय थानो हाले मस्त माबा राजाया मालाय साइकेलाव गाखोनानै थांबाय नागाबदे टिकलि आइखौ लानि र' आइ उन्दुनानै गाबना आइनि खानायखौ बिराद मोजां मोनो आंहा मालाय खाननोनो मोनाखै थावखौनो लायनो खासि बिबार मोजां नुसै रे होनलाय होनलाय मियाबो खुलुमलाय होनलाय साबसक्राइब खालामना हो होनलाय खोनाखै साबसक्राइब खालामना हो होनलाय आइया जाहाना बेबो सासे आइ जाहा बिखुनजो मादोसो मोनसे थादो ने बाबुआ मोजां मोनबावसो मबाइलाव इदिलाबा जेबो नङा नोंनि खानायखौ बिराद मोजां मोनो आङो नोंनि खानायखौ बिराद मोजां नुयो आङो आइ ओमफ्राय थाथ'दो दे जों थांसै दे थांसै जोंहा खेल नायनो थांसैलाय दसे ओरैनो थास्लायस्लाय दसे नायना फैनोसैलाय आरो जोंहा दिनै राजा नै आइमोनाबो जाखांनानै थांगासिनो आरो जों गामिया लोगोफोर माबायदि नुदों हाया बिराद सुगासिनो फुंनि जुमाय सावनायखौ लानि आं ओंखारबायानो दां जासिगोन दा बिल्डिं लुदो दिनै थिनथाला न'खौथ' लुनो हाखाया जोंहा इखौनो लुबाय नै लोगोफोर दिनै फुङाव सिखारबाय आरो आङो मैयाथ' भिडिअखौ फोजोबथ'वाखैमोन नालाय दायो ब्रास होनोसै ओमफ्राय दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय